लोगोफोर नै बिदिनो दुर्गा फुजा बासानि दिन बर्थमान दा नै जोङो बासानि दैयाव मुथि बासानि खालामखांनानै फैबाय। दा क'क्राझार टाउन एरियायाव नै रावबो गैया आरोना, एकदमबारे सुबसाब, एकदमबारे मानसियानो गैया दा। सेस मुथि बासानि हरनायाव थांजोब्बाय, टटेलि बन्द'जोब आरो दाना नै पुरा एकदमबारे खालि, सासेबो नुनो नागिरखाया नै। नैबे कयेकटा बेटारि गारि नुनाया बिसोरो बासानि खालामनानै गारना फैजोब्बाय। टटेलि खालि आरोना नै, दखान बन्द, मानसिखौनो नुखाया नै, सेस बे खालि जोब गासिबो दखान, मोनसेबो खुला गैखाया। बाबा ओरैबादि उदां बेरायनो हायो आरो दा बर्थमान नै, मानसि गैया एखेबारे। एखमबा मानियाव बन्द'बाबो साबानो ओंखारबावोसोमोन नै, दिनै बे दुर्गा फुजा बासानियाव एकदम थांजोबनानै दा टटेलि बन्द'। दा लामा लामा बेरायदों आरोना जोङो। नायदो आजादि बेरायनो हायो नै दा गोसोबादि। एखेबारे खालि। टटेलि खालि। जि गोजान थाबायबोबाय जोङो, दखान मोनसेबो गैखाया नै, ओरैबो खालि, टटेलि लांदां, ओरैबो टटेलि लांदां एकदमबारे। एखेबारे खालि आरोखि ना। नै बेयाव मोनसे जुलाफि दखान खुलिदों। थैनो बायदि गारि साखावबाय। टटेलि खालि नै। बे जुलाफि दखानाव जुलाफि लानोसै लोगोफोर। बे जुलाफि दखान मोनसे खुलिदों। आहा, जुलाफि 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 किल' कति? 200. 200. जुलाफिखौ लानोसै।